दा सोरबा सिगां समाव बिदिनो आर्मि होननानै बुंफ्लांनानै गोबां माने माहाजोननि फिसाजोफोरखौ फथायनानै लाबाय आरो ना सोरबा हाबाबो लाबाय नोंथांमोनाबो आर्मि होननानै फथायनो गोसोब्ला सोरनिबा माहाजोननि फिसाजोखौ नोंथांमोना बेहाय जइन जाहैनानै फथायनानै लानो हागोन आरो ना गुड मर्निं एभ्रिवान नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन जायफ्रा माने जब मावनो होननानै सानदों पार्ट टाइम जब आरोना बियो माने पार्मानेन्ट जब नङा पर्टार होनना बुङो नोंथांमोना गोबाङा मिथियाबो जानो हागौ आरो गोबाङा मिथिखायोबो जानो हागौ जायफोर टावांआव अरुणाचलाव थांखांबाय नोंथांमोना मावखांबाय नोंथांमोना मिथिखादों दा नोंथांमोननि थाखाय गुड निउस बेनो आरोना नोंथांमोननि थाखाय आपडेट जायफोर न'आव ओरैनो दङ फरायनानै जेबो खामानि दामानि मावालासिनो आरो गामिफ्रावबो सोरबा हाजिराबो मावनो बायो लाजिनायबो मोनो गावनि फरायनायखौ लानानै सोरबा बायदिया दा नोंथांमोना अरुणाचलाव टावांआव चाइना बर्डाराव खामानि मावनो गोसोब्ला माने पार्ट टाइम जब आरोना आर्मिनि पर्टार होनना बुङो हेल्पार आर्मिफ्रा जि जायगायाव माने गारि थाङो बै जायगायाव माने रेसन लांनानै हैनांगौ बिदिनो बायदि मुवा बायदिसिना माने खामानि दं आरोना बेवहाय बिदिनो कुकमेन्टफोरनिबो खामानि मावनो हायो आर्मिफोरजों माने ओंखाम संफानाय मैगं हाफानाय बेफोरखौ मावनो हायो गोबां खामानि दं आरोना बेहाय माने शेल्टार बानायनाय आरो रेसन लांना हैनांगौ केरासिन थाव बायदिसिना लांना हैनांगौ बर्डार एरियाफ्राव माने गारि थाङा नालाय लामा जायिफोराव दा बिनिनो भेकेन्सि ओंखारदों आरोना दा सोरबा सेलारिखौ सोंनो हागौ सेलारिया बेसेबां होननानै फार्स्टआवनो जोङो सेलारिखौ मिथिनो लुबैखायो बयब्लाबो माने खामानि मावनायनि सिगां दा आङो डेटखौ खिथानोसै डेटआनो जाहैबाय 10 मे टु 15 मेनि गेजेराव लागोन आरोना दा नै दिनै 5 थारिख दिनै आं दा भिडिअ बानायदों 5 थारिख दिनै 5 मे 10 टु 15 मेनि गेजेराव जइनखौ लागोन आरोना जइनिं जासिगोन दा नोंथांमोना थांनो हासिगौ सिगाङावबो आं भिडिअ बानायना होदोंमोन सोरबा आंखौ जायफोर थांदोंमोन थांनानै घुरायना फैफिनदों माने बिथांमोना आंखौ कमेन्टआव बायदिसिना खोथा बुंहरदों आरोना जावहरदों आङो कमेन्टआ आं जेबो बुङाखै खिन्थु नोंथांमोना दायैनो थांनानै थाहैखाबा मोजां जायो आरोना नै बारा गोबाव गैलायानो 10 टु 15 मे बेनि गेजेरावनो जागोन आरोना 10 थारिखआव लागोन आरोना जइनिंखौ बेनिफ्राय फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड लायो गासै 1200 भेकेन्सि नोंथांमोना आंनो स्क्रिनाव होना होबाय 1200 भेकेन्सिस दं आरोना माने 1200 जन लागोन आरो फार्स्ट ग्रुपआव 600 जन लायो सेकेन्ड ग्रुपआव बिदिनो आरो 600 जन लायो आरोना ओमफ्राय सेकेन्ड ग्रुपआव जाहैबाय बिदिनो 23 टु 25 मेनि गेजेराव लागोन आरोना मेनि 23 25 10 टु 15 मेनि गेजेराव बे फार्स्ट राउन्ड थांबाय सेकेन्ड राउन्डआव 23 टु 25आव लागोन आरोना आङो माने बेखौ अरुणाचल निउसाव आपडेट मोननायखाय आं नोंथांमोननो खिथाबाय येस टुडेआव होदों आरोना नोंथांमोना जायफोर जब मावनो गोसो 30,000 सेलारि आरोना मान्थलि 30,000निबो एबभबावसो नै 30,260 रुपिस नोंथांमोना 6 मान्थनि थाखाय दे 179 डेनि थाखाय जागोन बियो 179 डेसनि थाखाय नोंथांमोना खामानि मावनो गोसोब्ला नोंथांमोना अरुणाचलाव मावहैनो हासिगोन पार्ट टाइम जब होनना बुङो आरोना नोंथांमोना सोरबा फरायनानै ओरैनोसो बेखार दङ न'आव ओरैनोसो थालाबायो नोंथांमोना बेहाय थांनानै आरामसे रां 2 लाखनि खाथियाव नोंथांमोना खामायनो हागोन आरोना 92,000नि बारा नोंथांमोना 6 मान्थनि गेजेराव खामायनो हागोन नोंथांमोना बेहाय अरुणाचलाव टावांआव जागोन बियो अरुणाचल प्रदेशनि टावां होननाय सिटियाव जागोन आरोना एकदम चाइना बर्डारखौनो होनना बुंजायो माने टावांआव जागोन बेहाय 1200 जन लागोन आरोना माबाफोरखौ जायनाखि आर्मिनि हेल्पार पर्टार होनना बुङो बेखौ 1200 जन लागोन 1200 जन भेकेन्सि ओंखारो बोसोरै ओंखारो बियो बोसोराव 6 मासनि थाखायल' जायो आरोना दा सोरबा सिगां समाव बिदिनो आर्मि होननानै बुंफ्लांनानै गोबां माने माहाजोननि फिसाजोफोरखौ फथायनानै लाबाय आरोना सोरबा हाबाबो लाबाय नोंथांमोनाबो आर्मि होननानै फथायनो गोसोब्ला सोरनिबा माहाजोननि फिसाजोखौ नोंथांमोना बेहाय जइन जाहैनानै फथायनानै लानो हागोन आरोना दा सोरबा आं खोनादोंसो मेगनजों नुवाखै खिन्थु सोरबा बिदि खालामदोंनो सिगां समाव माने आर्मिनि ड्रेस गानफ्लाबाय बिदिनो सिख्लाफोरखौ फथायबाय माने लाना फैबाय आरोना दा नोंथांमोना 2 लाखसो खामायनो हागोन आरोना बेहाय मान्थलि 30,000नि बारा 6 मान्थ नोंथांमोना खामानि जायो बेहाय 6 मान्थ मावब्लानो 2 लाखनि खाथियाव खामायनो हागोन आरोना मासावनो 30,000नि बारा सेलारिया दा बेवहाय माखासे डकुमेन्टस लायो डकुमेन्टसफोरानो जाहैबाय फार्स्टआवनो नांगोन नोंनो पुलिस भेरिफिकेसन बेखौ नोंथांमोना DSP अफिसफ्राव SP अफिसफ्राव थांनानै लाना फैब्लानो जाबाय सोरनाबा बिदिनो कर्टआव थांग्रोनांगौ बिदिनो एप्लिकेसन होनानै SP अफिसनिफ्राय लानानै फैदो नोंथांमोना पुलिस भेरिफिकेसनखौ बेनिफ्राय डकुमेन्टसफ्रा गासिबो अरिजिनाल लांजोबबानो जाबाय क्लियारलि आधार कार्ड पान कार्ड भटार कार्ड जि दं नोंथांमोना बेखौ लां बेनिफ्राय पासपर्ट साइज फटक बेनिफ्राय नोंथांमोननि ट्राइबेल लांबानो जाबाय बेंक एकाउन्टआ SBI स्टेट बेंक अफ इन्डियाजों CBI सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया बिसोर मोननैखौल' एक्सेप्ट खालामगोन आरोना बिसोरो बेनिफ्राय पासपर्ट साइज फटक लांदो बेनिफ्राय नोंनि
नमिनि नोंनि बिमानि होनना बिफानि होनना नोंनि फंबायनि होनना हिनजावनि होनो नमिनिनि फट' गांब्रैसो लांफाबानो जाबाय नोंनिखौ 6खानसो लांफाबानो जाबाय फट'खौ दा बेनोसै आरोना डकुमेन्ट्सआ फार्स्टआव नांगोन नोंनो पुलिस भेरिफिकेसन बेनिफ्राय नोंनि ट्राइबेल नोंनि आधार कार्ड बेंक पासबुकआ SBI दै नोंथांमोना गोनो गोथो जाना स्टेट बेंक अफ इन्डिया ओमफ्राय CBI बे मोनथाम सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया मोनथाम माने बे मोननै बेंक एकाउन्टखौ नांथारगोन आरोना मोननैनि गेजेराव मोनसे होब्लानो जागोन खिन्थु बे मोननैखौल' माने एक्सेप्ट खालामगोन आरोना एप्रुभ खालामगोन बिसोरो बेनिफ्राय थांनायनि सिगां गेट पास नांगोन नोंथांमोननो अरुणाचलाव हाबोब्लाथ' गेट पास नांगौ जायो इनारलेण्ड पासखौ नोंथांमोना अनलाइनाव खालामनानै लादो बेनिफ्राय दायैनो एडभान्स थांनानै थाहैखाबासो मोजां आरोना नङाबा लकेल मानसिफ्रा बारा चान्स होनो नागिरा गावसिनि अरुणाचल मानसिखौल' बांसिन माने सोनो नागिरो आरोना दा नोंथांमोना जायफोर मावनो गोसो नोंथांमोना थांब्लानो जाबाय बैसोआनो जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय लानानै 18 इयार्सनिफ्राय लानानै 40 इयार्ससिम माने 40 बोसोरसिम बिनि गेजेराव नोंथांमोना मावनो हागोन आरोना 40 बोसोर बैसोनि मानसिब्लाबो मावनो हागोन 18 बोसोरनिब्लाबो मावनो हागोन नोंथांमोना पुलिस भेरिफिकेसनखौ मास्ट बि इम्परटेन्ट नोंथांमोना DC अफिस SP अफिसफ्राव थांनानै बानायनानै लाब्लानो जाबाय दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ सोरबा आंखौ कमेन्टआव गोबां जाहरदों सोरबा गिदिंनानै फैफिनदों खायफा माने सेलेक्ट जायाखै नोंथांमोना बेहाय माने BP पाल्स चेक खालामगोन आरोना नोंनि प्रेसारफोरखौ नायगोन नोंनि आखाइनि पाल्स बिनिफ्राय बारा इसिबां माबा नाया नर्मेलि माने मेडिकेलखौ खालामो आरोना नोंथांमोना एसे थेवब्लाबो माने सोरनाबा हाइ प्रेसार जायो हाइ प्रेसारफोर दंब्ला नोंथांमोना सामब्राम गुफुर एसे जा दै गुदुं लोंनानै होब्लानो जाबाय माने बै मेडिकेल जानाय समाव अब्लानो नोंथांमोना सेलेक्ट जागोन आरोना माने पाल्सफोरखौ नायो बेनिफ्राय BP माने प्रेसारफोरखौ नायो आरोना नोंथांमोना बेहाय थांनानै बारा गोनो गोथो जानाङा आरो लाइनावबो बारस'ला बुरस'ला खालामबा दामब्रा पिटन मोनगोनबो नोंथांमोना दामब्रा पिटनखौथ' मिथिखायो ओरैबायदि पानिशमेन्ट होयो टायारबो गानहोलाय लाङो ओमफ्राय लावथिबो होनो नागिरो आरोना तामाम गिदिर लावथि लाखायो लाइनाव नोंथांमोना बारस' बुरस' खालामनाङा मोजाङै लाइनाव थादो मोजाङै माने डकुमेन्ट्स फार्स्टआव नायग्रोगोन बिसोरो डकुमेन्ट्स चेक खालामखांनायनि उनाव बिदिनो मेडिकेल जायो आरोना मेडिकेल जाबाथाय मेरिट लिस्टआव नों पास जाबाय होननानै सानदो आरोना एग्जाम जाया बेहाय माने आर्मिनि हेल्पार्स नालाय बियो माने लेबारसो मावनो थांगोन नालाय दा नोंथांमोना जायफोर थांनो गोसो थांनो हासिगोन आरोना सोरबा बिदिनो सेंग्राफ्रा माहाजोननि फिसाजोफोरखौ ड्रेस गानफानानै माने आर्मिनि फट' हरफ्लानानै सिख्लाफोर फथायनो चान्स मोनसिगोन बे समावनो सम नोंथांमोना फथायनानै लादो माहाजोननि फिसाजो देनां माहाजोन जाबाथ' नोंथांमोना आरामसे आं बायदि संसार जानो हासिगोन नङा होमबा आं खिन्थु हाम्पेखौ बिदि माबायाखै फथायाखै आरोना नायनासो लाबोदों मालाय बिखुनजोआ हाम्पेखौ ओइ सिन्था जालायबो हाम्पेया होमबा बेनोसै लोगोफोर मिथिबाय नोंथांमोना थाबैनो थांदो थांनानै 2 लाखखौ आरामसे खामायनो हाखागोन आरो डिउटियाव दङ आङो माला आं डिउटियाव दं होनखो आर्मि डिउटि नोंथांमोना थांदो थांनानै जइन जाहैदो दानो एडभान्स थांखा नङाबा माने गारि बन्द मा बन्द जाबा नोंथांमोना मोनहैनाय नङा 10 मे to 15 मेनि गेजेराव 10 मेयावनो लागोन आरोना मेनि 10 तारिखआव लागोन 10 तारिख to 15 तारिख नोंथांमोना मास्ट बि इम्परटेन्ट पुलिस भेरिफिकेसन लांथार इनारलेण्ड पास आं डकुमेन्ट्सखौ खिथाजोबखाबाय दे बिदिबा लोगोफोर नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामदो आरो सोरबा सेलेक्ट जायाब्ला आंखौ बुंफैना आरोना सोरबा सेलेक्ट जायाबा आंखौ जावना खिन्थु आं नोंथांमोननो बे भिडिअखौ इनफरमेसननि थाखायसो बानायदों आरोना लोगोफोर दा सोरबा सेलेक्ट जायालासिनो फैनानै आंखौ जावफैयो कमेन्टआव फैनानै आं मोनासै मायासै बे नोंथांमोननिसो भुल दा नोंथांमोना एसे मेडिकेलाव मोजाङै माने हाइ प्रेसारफोर दंबा नायजानानै थांखा गाहायावनो होजोंहाय प्रेसारा बारा होयो अक्सिजेन खम ना ओजों टावाङाव आरो गुसु जायगा टावाङाव नोंथांमोना माने जेकेट गिदिरफोर लानानै थां बिदिनो स्लिपिं बेग लानानै थां माने स्लिपिं बेग नोंथांमोना रङियाफ्राव मोनगोन निसामारिफ्राव आर्मि केन्टिनफ्राव बायनानै लानानै थांखा आरोना मोजां आरोना ओजोंहाय बिराद गुसु नालाय जि नांखायो दा जोंनि आसामाव माबायदि गरम खिन्थु टावाङाव थांबा नोंथांमोना थान्दासो मोनहैगोन आरोना दे बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन पिस आउट